गोजोन मोनाबिलिनि बयखौबो बर' निउसनि गोदान खौराङाव बरायबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजाबसिम नायलांगोन। अन्नानै चेनेलाव गोदानै फैदोंबा शेयार आरो साबस्क्राइब बानायदो। दिनैनि गोदान खौरांफोरावनो दङ। भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया साननैनि हाबाफारिजों भुटान सौहैबाय। गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भुटान दावबायनाय समाव भारत इन्टारनेशनेल बिरखं गाथोनाव सौहैबाय। सौहैनाय लोगो लोगो भुटाननि गाहाय मन्त्रि सेरिं ताम्बेग'आ गाहाय मन्त्रिखौ गोसो गोरबोजों बराय होननानै खौरां मोननाय जादों। बे दावबायनाय समाव भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया भुटान रयेल सरकार आरो भारत सरकारनि हेफाजाबजों लुफुंनाय 1020 मेगावाटनि पुनातचांगसु 2 दै मोब्लिब मावथांखिखौ बेखेवो होननानै खौरां मोननाय जादों। क'क्राझार पुलिसआ मोनसे स्पेशेल अपारेशन खालामनानै गसाइगाव पुलिस थानानि सिङाव थानाय हाब्रुबिलाव 11 किल'ग्राम सन्देह गोनां गान्जाखौ जब्द खालामो। लोगोसे 3 सुबुंखौबो हमनो हायो होननानै खौरां मोननाय जादों। माइरंजों लोगोसेनो दालि, सिनि आरो संख्रिखौ कन्ट्रल दखानाव खम बेसेनाव मोननो हासिगोन होनना मिथिना मोननाय जादों। भारत सरकार आरो आसाम सरकारनि माहारियारि आदार रैखाथि आयेननि गेजेरजों माइरं होग्रा कन्ट्रल दखानाव खम बेसेनावनो मोननो हासिगोन बेसेन नाङि माइरंजों लोगोसे दालि, सिनि आरो संख्रिखौबो। जायफोर सुबुंफोरा रेशन कार्ड दं बिथांमोना मोनफ्रोमबो दाननि 1 खालारनिफ्राय जागायनानै 10 खालारनि गेजेराव रायजोनि दाब दाब जायगायावनो बेफोर मुवाफोरखौ मोननो हागोन। माइरंखौ बेसेन लायाजासे मोनबाय थानाय बादियै 1 केजि मुसुर दालिखौ 69 रां, 1 केजि सिनिखौ 38 रां आरो 1 केजि संख्रिखौ 10 राङाव मोननो हासिगोन। दिनै मोनसे हाबाफारिनि गेजेरजों रायजोनि दाब दाब रेशन कार्ड दखानावनो बेखेवनाय बायदियै क'क्राझारावबो बेखेवनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मुवा बेसादफोरखौ राननानै होयो बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारी बिथाङा। तामुलपुर जिल्लानि सुसिपारायाव बारग' भलन्टियार फर्सनि खौरांगिरि मेल खुंदों। तामुलपुर जिल्लानि भारत-भुटान सिमना साखाथिनि एन.के. दारांगा सुसिपुराव बारग' भलन्टियार फर्स आफादनि मोनसे सावरायमेल जानानै थाङो। बिटिआरआव थानाय क'क्राझार, चिरां, बाक्सा, तामुलपुर आरो उदालगुरि मोनबा जिल्लानि बिबानगिरिफोरखौ लानानै मोनसे सावरायमेल जानानै थाङो होननानै मिथिना मोन्दों। बे गेवलां मेल सावरायखांनायनि उनाव बिथांमोना खौरांगिरि मेल जथुमनायनि गेजेरजों बुङोदि आगुनि दिदोम आफादगिरि ललित कुमार ब्रह्मआ रुंसारि जानायनि उनाव आफादाव सावरायलायनायनि गेजेरजों लोगो आफादगिरि बान्दु ब्रह्मखौ बानस' आफादगिरि महरै 6 दाननि थाखाय गायसननाय जादोंमोन होनना मिथिना मोन्दों। नाथाय बिथांनि 6 दान माव बिबान समा सिगाङावनो जोबनानै थांबाय। दायो मिरु बारग' भलन्टियार फर्स आफादाव आफादगिरि बिबानाव रावबो गैया आरो आफादगिरिनि मासिया लांदां जानानै दं। बेनिखायनो बिटिआरआव थानाय मोनबा जिल्ला कमिटिनि बिबानगिरिफोरा थाबैनो बारग' भलन्टियार फर्सखौ गोदानै दाफुंनानै लानांगौ होनना दाबि खालामो बिथांमोना। मरिगाव जिल्ला इउबिपिएफनि दैदेननायाव मरिगाव जिल्ला बिपिपि राजखान्थि हान्जाखौ दाफुंनाय जायो। बे मेलाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैयो मिरु बिपिपिनि आफादगिरि गाम्बारु मोसाहारि, गाहाय नेथारि किशोर दैमारि, मिरु बिपिएफनि आफादगिरि डक्टर बाबु बर' आरो गाहाय नेथारि पबित बसुमतारी, बिपिपि आइजो गांखंनि आफादगिरि प्रणफा स्वर्गयारी नार्जारी, बिपिपि लाइमोन गांखंनि आफादगिरि बिक्रम रामसि आरो गाहाय नेथारि राजकुमार स्वर्गयारी, गौतमारी नेहाथारि, नीलिम बर', बिपिपि आइजो गांखंनि लेङाइ आफादगिरि रिजाय गयारी बोसोनगिरि, पदमि मोसाहारि, गाहाय नेथारि रुमिला बसुमतारी। लोगोसे बे मेलखौ सामलायो मरिगाव जिल्ला इउबिपिएफनि आफादगिरि तिलक बसुमतारी बिथाङा। बिटिसिनि इएम प्रकाश बसुमतारीया जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिट क'क्राझारखौ नायगिदिंहैदों। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारी बिथाङा दिनै क'क्राझारनि जिल्ला गथ'सा रैखाथि इउनिटआव थांनानै मावख'नि खामानि मावनाय आरो थाखानाय दाथायारि दाथायफोरनि थासारिनि सोमोन्दै गुवारै मिथिनो थाखाय नायगिदिंहैयो। दावबायनाय समाव बिथांजों लोगोसे जिल्ला समाज अनसाय मावख'गिरिबो दंमोन। प्रकाश बसुमतारी बिथाङा जिल्ला गथ'सा रैखाथि मावख'गिरि, डिसिपिअ चाइल्ड वेलफेयार कमिटिनि मासिगिरि आरो सोद्रोमाफोरजों लोगोसे चाइल्ड हेल्पलाइन आरो डिसिपिइउनि मावफारियाफोरजों सावरायज्लायो होननानै खौरां मोननाय जादों। दावबायनाय समाव मख'नो गोनांदि क'क्राझाराव थानाय सिडब्लिउसि जुवेनाइल जास्टिस फर जेजेबिआ दासान्दि मोनसे अरायथा नङै बिल्डिंनिफ्राय खामानि मावगासिनो दं होननानै खौरां मोननाय जादों। थांनाय मोनाबिलि समाव रेड फर्ट ओनसोलनि साखाथियाव गंसे गोहोगोरा गारिनि एक्सप्ल'सन जाब्रबथायाव खमैबो सा10 सुबुंफोरनि जिउ खहा आरो सा30 सुबुंफोरा जोखोम जायो होननानै खौरां मोननाय जादों। थासारिखौ नोजोर होनानै हादोरनि राजथावनि दिल्लीयाव हाइ एलार्ट फोसावबाय होननानैबो खौरां मोननाय जादों। दासिमनि खौराङा एसेनोसै। अन्नानै खौरांखौ मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब बानायदो।